खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव आं मिथिका नार्जारी दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ। लाहौरी काटआव सानै बांलादेशी जिहादी हमदों। सावरायनाया जाखागोन, जों सावरायनायखौ बोर महरै लादों बुंदों अनुप सेठिया। गोदान बोसोर रंजानायाव पुलिसआ गोख्रों सांग्रांथि होदों। गेरेमसा नार्जारीखौ बुथारनाय गाहाय दायनिगिरिजों लोगोसे साथाम हमजाबाय। बाक्सायाव बिस गोनां चाउमिन मोनजानाय थामथि हिनजावसायाबो जिउ गोमाबाय। राजु केरकाटारिया इन्टारनेशनेल बीजी काराटे चेम्पियनशिप 2023 आव गल्ड मेडेल देरहादों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। लाहौरी काटआव सानै सन्देह गोनां बांलादेशी जिहादी हमजादों। लाहौरी काटनि खोला सेनिमारियाव हमनो हादों सानै जिहादीखौ। बबेखानि लाहौरी काटआव हमजानाय सानै जिहादीखौ 70 बोसोर बैसोनि इस्लाम मण्डल आरो 13 बोसोर बैसोनि सासे उन्दैसा होननानै सिनायथिनो हादों। बेनि बागै पुलिसआ सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला हमजानाय बै सानै जिहादीनि न'आ नसुं हादर बांलादेशआव। बिसोर सानै जिहादीया थांनाय 15 डिसेम्बर खालिसो आगरतला सिमनाजों बांलादेशनि पासपर्ट आरो भिजा लानानै भारतआव फैदोंमोन। मख'नो गोनांदि लाहौरी काट पुलिसनो रिपर्ट खालामालासिनो थांनाय सानफोराव खोला सेनिमारियाव दंमोन बिसोर सानै बांलादेशी जिहादीया। नाथाय नोजोर होनो गोनां बाथ्राया बेसोदि बांलादेशनि पासपर्ट आरो भिजा लानानै भारतआव हाबफैनाय इस्लाम मण्डलनि मुङा लाहौरी काट बियाबनि भटार फारिलाइयावबो दङ। भारतनि भटार फारिलाइयाव नुर इस्लाम मुङै दङ इस्लाम मण्डलनि मुङा। सासे बांलादेशी नोगोरारिया माबोरै भारतनि भटार फारिलाइयाव मुं थिसनखो बेनि बागै पुलिसआ नायबिजिरनो जागायदों। नाथाय बे खौरांखौ सुजुनाय समहालागै बेनि बागै सोराङाव फैयाखै। गोजोन गोरोबथा खालामनायनि उनाव दिल्लीनिफ्राय उदांजों फैनानै गुवाहाटीआव आगान होफैबाय आलफानि दैदेनगिरिफोर। गोजोन गोरोबथा खालामनानै फैनाय आलफानि दैदेनगिरिफोरखौ दिनै बरझारनि लकप्रिय गपिनाथ बरदलै उरां गाथोनाव गुबुन गुबुन आफाद आरो गौथुमफोरा बरायदों। मिथिनो हानाय बायदिब्ला आलफानि दैदेनगिरिफोरखौ दिनै गोदोनायाव गामसा बिबार माला गानहोनानै दोलै नोगोरै बरायदों। नाथाय आलफानि गोजोन गोरोबथा खालामनायखौ लानानै रायजोआव गोख्रों सावरायनायाबो सोलिदों। मख'नो गोनांदि आलादा हादर आसामनि सिमांजों गोलाव बोसोर हाथियार लानानै सोमावसारनानै 10,000निबो बांसिन सुबुंनि जिउ दान होनायनि उनाव आलफाया थांनाय 29 डिसेम्बर खालि मिरु सोरखारजों गोजोन गोरोबथा खालामदों। नाथाय आलफानि बे गोजोन गोरोबथानि उनावनो रायजोनाङै सावरायनाय आरो गोख्रों बिजाथाइ होनायखौ नुनो मोन्दों। बेनि गेजेरावनो दिनै दिल्लीनिफ्राय आसामाव फैफिननाय आलफानि गाहाय नेहाथारि अनुप सेठियाया गोजोन गोरोबथाखौ सावरायग्रा आरो हेंथा होग्राफोरनो फिन्नाय होदों आरो आलफानि गोरोबथाखौ लानानै सावरायनाया जाखागोन। जों सावरायनायखौ बोर महरै लादों होननानै अनुप सेठियाया खौरांगिरिनि सिगाङाव बुंदों। रिपर्ट बायदिब्ला दिनै बेलासे 3 रिंगायाव गोजोन गोरोबथा खालामनानै फैनाय आलफानि दैदेनगिरिफोरखौ गुवाहाटी नोगोरमानि श्रीमन्त शंकरदेव कलाक्षेत्रआव बरायनाय हाबाफारि बानजायदों। बे हाबाफारियाव गुबुन गुबुन 110नि माहारियारि आफाद आरो गौथुमफोरा आलफानि दैदेनगिरिफोरखौ बरायदों। दिनै बोसोरनि जोबथा सान 2023 मायथाइया दिनै थुंगेबाय। गोदान बोसोर 2024 मायथाइया हाबनो गेजेराव मोननैसोल' घन्टानि सम दङ। बेखिनि समाव 2023 मायथाइखौ बिदाय होनानै गोदान बोसोर 2024 मायथाइखौ बरायनो थाखाय रायजोनाङै खना खनला थियारि। 31 डिसेम्बर खालि हराव लोगो दिगिजों बोथिसे स्राय जायै लोङै पार्टी खालामनानै गोजाम बोसोरखौ बिदाय होनानै गोदान बोसोरखौ बरायगोन गासैबो। नाथाय गोदान बोसोरनि बे रंजानायजों लोब्बा लानानै पुलिस बिफाना माखासे नेमखान्थि खानानै होदों। गुवाहाटी नोगोरमाजों लोगोसे रायजोनि खना खनला पुलिस आरो हान्थामेला बिफाना जौ लोंनानै गारि सालायग्राफोरनि हेंथायै सिग्रोमगोन। गोदान बोसोर रंजानायाव जाहाथे रावबो लामा जाब्रबथायाव अबथिरा जिउ गोमाया बेखौ नोजोर होनानै बे थांखिखौ लादों। मख'नो गोनांदि गोदान बोसोराव रंजा बाजा नाथाय रंजानानै जाहाथे जेबो खैफोदाव गोग्लैया बेनिफ्राय सांग्रां जानो खावलायदों।
बेनि अनगायैबो सिगाङाव मेट्रिक आरो एचएस जोबथा आनजाद फैगासिनो दङ। बेनिखायनो गोदान बोसोरनि रंजानायाव जाहाथे गुबुना जेंना मोननाङा, बेमारिफोरा खस्थ' मोननाङा, जौ लोंनानै रावबो गारि सालाया, जाहाथे रावबो आयेनखौ सिफाया, बेफोरनिफ्राय सांग्रां जानो पुलिसा खावलायदों। बबेखानि जौ लोंनानै गारि सालायोब्ला ड्राइभिं लाइसेन्सआ केन्सेल खालामजानो हागौ होननानैबो पुलिसा सांग्रांथि होदों। गसाइगाव आइटिआइनि फरायसा गेरेमसा नार्जारिखौ बुथारनाय दायनिगिरिया हमजाबाय। 24 घन्टानि गेजेरावनो क'क्राझार पुलिसा हमबाय गेरेमसा नार्जारिखौ बुथारग्रा दायनिगिरिखौ। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला क'क्राझार रुपाली नोगोरनि थागिरि जगदीश नार्जारिनि फिसाज्ला गेरेमसा नार्जारिखौ खास्रि बिस्रि बुथारनाय जाथायनि गाहाय दायनिगिरि 19 बोसोर बैसोनि प्रिथिराज नार्जारि मुंनि लाइमोनजों लोगोसे 3 दायनिगिरिखौ क'क्राझार पुलिसा दिनै हमदों। प्रिथिराज नार्जारिनि न'आ क'क्राझार बाथारमारियावनो। गेरेमसा नार्जारिखौ बुथारनाय जाथायखौ संदाननाय क'क्राझार पुलिसा प्रिथिराज नार्जारिनि हेंथायै क'क्राझार थानायाव केस रेजिस्टार खालामनानै दायनिगिरिखौ 10 साननि थाखाय पुलिस जिम्मायाव लादों आरो नायबिजिरनायखौ लांगासिनो दं होननानै मिथिनो हादों। मख'नो गोनांदि मैया सनिबारखालि गेरेमसा नार्जारिनि गोथै सह'खौ क'क्राझार नोगोरनि सोनाबहा गौरां दैसानि साखाथियाव थानाय मागुरमारि लालमाथिनि साहा बागानाव बोखांनो हादोंमोन। गेरेमसा नार्जारिनि देहानि माखासे अंगआव गोब्राब जोखोम जानायनि सिनफोरखौ नायनानै सोरबा दुथाङा गेरेमसाखौ बुथारदों होननानै दाबि खालामदोंमोन नखरनि सुबुंफ्रा। नखरनि सुबुंफ्रा दाबि खालामनाय बायदियै पुलिसनि नायबिजिरनायाव बे जाथायनि गाहाय दायनिगिरि प्रिथिराज नार्जारिजों लोगोसे उन्दै बैसोनि गुबुन सानै दायनिगिरिखौबो हमनो हाबाय होननानै पुलिसा खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायदों। बाक्सा जिल्लायाव बिस गोनां चाउमिन मोनजानाय गुबुन सासेबाव एबा 3थि हिनजावसायाबो जिउ गोमाबाय। सनिबारखालि मोनाबिलियाव जिउ गोमाबाय बिस गोनां चाउमिन मोनजानाय 3थि हिनजावसाया। गुवाहाटी नोगोरमानि गंसे प्राइभेट हस्पिटालाव ट्रिटमेन्ट सोलिगासिनो थानाय समावनो 3थि हिनजावसायाबो जिउ गोमादों। मख'नो गोनांदि बाक्सा जिल्लानि खालपानि बाजारनि गंसे रेस्टुरेन्टआव 13 एबा 14 बोसोर बैसोनि 3 फरायसुलिया थांनाय 8 दिसेम्बर खालि चाउमिन जाहैदोंमोन। नाथाय 3बो फरायसुलिया बिस गोनां चाउमिन मोनजानानै गोब्राब जब्रायाव गोग्लैदोंमोन आरो बिस गोनां चाउमिन मोनजानानै हरखाब जब्रा जानाय हिनजावसाफोरखौ फाहामथायनि थाखाय गुवाहाटीयाव लांनानै गंसे प्राइभेट हस्पिटालाव ट्रिटमेन्ट होनाय जादोंमोन। नाथाय ट्रिटमेन्ट सोलिगासिनो थानाय समावनो 13 दिसेम्बर खालि 1थि हिनजावसा आरो 25 दिसेम्बर खालि 2थि हिनजावसाया जिउ गोमादोंमोन। बेनि उनाव मैया 30 दिसेम्बर खालि 3थि हिनजावसायाबो जिउ गोमायो होननानै खौरां मोन्दों। राजु केरकाटारिया इन्टारनेशनेल बीजी काराटे चेम्पियनशिप 2023 आव गल्ड मेडेल देरहानो हादों। बांलादेश सोरखारनि इयुथ एन्ड स्पर्ट्स बिफान आरो बांलादेश गजु रिय' काराटे फेडारेशननि बानजायनायाव थांनाय 28 आरो 29 दिसेम्बर खालि साननैनि हाबाफारिजों खुंनाय इन्टारनेशनेल बीजी काराटे चेम्पियनशिप 2023 आव गल्ड मेडेल देरहानो हादों सनितपुर जिल्लानि राजु केरकाटारिया। मख'नो गोनांदि सनितपुर जिल्लानि हग्राजुरि ओनसोलनि गणेशगुरि गामिनि राजु केरकाटारिया गोजौ सोलोंथाइ लानायजों लोगोसे गेलेनायखौबो लांफागासिनो दङ। राजु केरकाटारिया गुवाहाटी मुलुगसोलोंसालियाव बर' बिफाननि 2थि सेमिस्टाराव फरायगासिनो थानाय सासे गुन गोनां फरायसा। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।